Ada hujan gas lagi. Deh. Berapa? Ada dugia nama. Dugia. Deh gas lagi. Guys, gini kita kopi ini pidar nah. Dia apa salah ngarji kali. Masalah apa? मा खालामनो आदैमोन? Masalah kerja. अखासो फैसिगोन नामालाय? खोमसि जाबाय नै जोमै जादों। खेमसेबो अखा मोनदोंलै। बे बारावबो अखा मोनबा जारला जागोन। गाइसमोन नै दारागावनि दैया बिराद थार जादों। लोगोफैदों। Kita duitnya tangkasin dong warna ada. Hei, Baza garing lagi ya, sampai cukup garing. Ada hujan gas lagi. Deh. Berapa? Ada dugia nama. Dugia. Deh gas lagi. Kali. Deh, mulai ngai. Hei, kalian mana ke? Hei, kalian. Hei, kalian. Bener. Hei, bahagiaमोन दुगैनाय लकेसनखौ सोलायगासिनो जोंना। बोरै बुखारा जानो जाखै? हाबनाय नायनो र' आंबो एसे। बारग'बायलै दिनै। लाग्रोलाय। सिजोब्बायलै। मोजाङै। Iki लाग्रोलाय हारसिं लाग्रो। थान्दा बिराद मोजां जादों दुगैनो। केमेरामेन फकास करो मोजाङै। ओइ Tadi ke siang ini paling pernah nang kena. मोजां हो। साबा गुफुर खालामना ला। मोजां हुना हो। Ikut. मोजां हो। फैसा लायना ओरैनो बुनायो। ओरैनोस'। हुजाग्रायानो आरोना। हुगासिनो दे मोजां हो। Denjang, tambah जालिदोना? tambah जालिदो। बापरे बा। गथ'फोरा मा गेलेगासिनो दं नाय। गथ'फोरा गेलेगासिनो दं ना। नोंसोरबो थाफैब्रा। जना थानाया। बोलो हो सिक्सटिका एसे ख्रां देखा थाखा स्टाफनि बायदि। सिख्लाफोर सोरबा सानैसो दासो फैदों आरोना। लागा नोंथां। मोजां ना दुगैनो? दुगैनो मोजां। बरिया गुसु ना? माइबा दल दामग्रा माबा फैलायलांबाय नै। मा होनो बेखौ गाइसमोन? खोन्थाहरदो। मा बियो? गान्दा गंना मैदेर आदैसो होनो। फैफादो आरोना दैयाव बोहैनानै। बै माबा सोनाबनिफ्राय ओरैजाय। फाइनावहरसै आरोना गाइसमोन। थांबाय नै।
Darakau. Dalam mulai dari juga sini nih. Sini Pak. Ini Pak. Ini Pak. Foto na foto. Itu baik. Hei, ini mana masjid? Mana itu? Di mana ada ni na itu? Saya terus tanda malu saja. Itu jadi musolpurni baik terus mana mana jauh na. Tadi ni darah kau punya jadi terus tanda na. Jadi musolpurni baik terus tanda saya. Ya dia. Tadi terus tanda na. Macam mana ni sana? Ini mana juga ni na. Saya macam ni tahu na. Ini sarane dasu itu duit wakil arna dia sara. Polis di baik itu dasu program tu mana polis au. Kita kan dasu itu dia arna. Abi tu skuter kami. Engkau. Oh, tapi skuter. Mesti bimuti. Mabaji mende findani sini Pak. Findani datang oंखारबाय आरोना. Oh. जाबाय? Oh, dia. आच्छा बाहागिमोन जों दा दारागाव फैनायनिफ्राय थांफिननो ओंखारबाय आरोना. दा समाबो 5 बाजि 30 रिंगासो जाबाय आरोना. बिनि थाखायनो जों दा थांफिननो होननानै आखायाव लाबाय आरोना. दुगैबाय बुहुद गोबाव दुगैनायालाय. जोंनो गोसो देब्लाहर